माबायाव दंफैयो टावां सेलापासावहाय गुसुजोंनो रायलायनायानो जालायलायला मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ सिबुं प्रडाक्सननिफ्राय बियो गोजान गोजान टिमनिफ्रायनो गोजान टिमाव जेसेबां मानि मानसिफोर दङमोन बेखिनियानो आर्टिस्टआबो डिअपिआबो थ' नोंथांमोना गोजान मिउजिक भिडिअखौ जेरैबायदि अनसायदोंमोन सापर्ट खालामदोंमोन बेबायदिनो बे जोंनि गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौबो बयबो सापर्ट खालामबानो जाबाय अनसायबानो जाबाय लोगोफोर रायलायनायानो जाला गुसुजों बरफ जाजोब्बाय एकदमबारे बिराद खस्थ' खालामदों बिराद खस्थ' मोनदों बिराद गुसु बिराद गोजांदों जेसेबां हायो मोजां खालामनो ट्राइ खालामगोन नोंथांमोना मिउजिक भिडिअआहाय रिलिज जायोबा बयबो नाय बयबो अनसायनाय बयबो अननाय होदो दे लोगोफोर बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों खोनाबाय बाय